फोरबुनि गोथां रावा बुंदोङो गियानिफोर गावनि गियानखौ लानानै दुगा दाख्लाम धोनिफोर गावनि धोनखौ लानानै दुगा दाजा आमफ्राय सोरबा दुगा जानांगौब्ला बे बिषयाव दुगा खालामथों जाया फोरबोखौ मिथिबाय आरो फोरबोखौ सिनायबाय खुलुमबाय आं गासैबोनि थाखाय आफा इसोरखौ हामबायहोनोसै आरो लोगोसेयै फोरबोनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो आङो दिनै मोनसे गोरलै आयदाखौ लानानै नोंथांमोनजों शेयारिं खालामनो लुबैदों आरो दिनैनि आयदायानो जाबाय जोङो दुगा जानो नाङा जोङो दिनै दुगा जायोब्ला जोङो इसोरनि बोराबनायाव जोङो गोग्लैगोन गोबाङानो हयथ' मिथिखागौ अब्लाबो दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ गोसोखांहोनो गोसो जादों माखासे समफोरनि सिगां आमेरिका हादरनि लस एन्जेलिस होननाय जायगायाव गोबां मानसिफ्रा इसोरखौ निन्दिदोंमोन जाय लस एन्जेलिस होननाय जायगायाव गोबां हलिउडनि मानसिफोर थायो धोनि मानसिफोर गोरों मानसिफोर बिजनेसमेन गोबां मानसिफोर बेयाव खामियो आन्थाय माखासे समफोरनि सिगां बिसोरो इसोरखौ निन्दिदोंमोन बिसोरो बुंनो नागिरदोंमोन इसोर गैया होननानै बिसोर इसोरखौ बुंनो नागिरदोंमोन आमफ्राय साननैसोनि उनाव बे ओनसोलाव अर जोंनानै अर खामनानै गोबां न' बांफ्रा नष्ट जालांदोंमोन गोबां सम्पतिफ्रा नष्ट जालांदोंमोन आंनि अनजाग्राफोर आन्थाय इसोरखौ निन्दिनायनि सिगां बे लस एन्जेलिस जायगायाव अर खामनायनि सिगां लस एन्जेलिसखौ बेबायदि मोनसे समायना सोहोर होननानै मिथियोमोन आंनि अनजाग्राफोर आन्थाय जों दिनै नायगोन बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदोङो आङो फरायगोन जिरिमियानि बिलाइ 9 बालाब 23निफ्राय 24 सारि जिरिमिया 9 अध्याय 23निफ्राय 24 पद जिसुनि मुङै बेयाव बेबादि लिरनाय दङ फोरबोआ बेबायदि होनदोङो गियानिफ्रा गावनि आखलजों गोग्गा दाख्लामथों बिरा गावनि जरजों दुगा दाजाथों एबा धोनि मानसिया गावनि धोनजों थेबगां दाख्लामथों सोरबाया गोग्गा खालामोब्ला बे बिषयाव गोग्गा खालामथों जाया आंखौ मिथिबाय आरो सिनायबाय आंनो फोरबो जाया पृथिबीखौ अनखांनानै न्याय आरो धोरोमखौ मावो मानोना बे बिषयखौनो आङो हामजायो बेनो फोरबोनि होननाया जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय फोरबोआ बुंदों धोनिफोर गावनि धोनखौ लानानै दुगा दाजा गियानिफोर गावनि गियानखौ लानानै दुगा दाजा आन्थाय लस एन्जेलिसनि मानसिफ्रा गावनि धोनखौ लानानै गावनि गियानखौ लानानै गावनि सम्पतिखौ लानानै गावनि महरखौ लानानै गावनि पजिशनखौ लानानै बिसोरो दुगा जादोंमोन आरो दुगा जानानै बिसोरो इसोरनि हेंथा पाप मावदोंमोन बिसोरो इसोर गैया होननानै निन्दिदोंमोन आंनि अनजाग्राफोर आरो बेबायदियैनो बिसोरो इसोरखौ निन्दिनायनि उनाव साननैसो उनाव लस एन्जेलिसआव अर खामदोंमोन अर खामनानै 10,000सो न'खर खामदोंमोन गोबां मानसिफोरनि धोन सम्पति नष्ट जालांदोंमोन न' बां नष्ट जालांदोंमोन आरो बेबायदियैनो हरखाब बे ओनसोलाव गिदिर मोनसे दुखु दाहाया सफैदोंमोन बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों जोङो दुगा जानो नाङा जोंबो गोबां समाव गावनि पजिशनखौ लानानै गावनि न'खरखौ लानानै गावनि रोंनायखौ लानानै धोनखौ लानानै आरो गावनि समायनायखौ लानानै जोङो दुगा जायो आंनि अनजाग्राफोर जोङो दुगा जायोब्ला थारैनो लस एन्जेलिसआव जेरै हरखाब अर खामनानै गोबां धोन सम्पति नष्ट जालांदोंमोन गोबां रोखोमनि खहा जालांदोंमोन जोंनि जिबनावबो बेबायदि इसोरनि बोराबनाया सफैगोन बेनिखायनो फै जोङो गुरै जानानै जोङो गावनि जिबनखौ फोरबोनो होनि आंनि अनजाग्राफोर मानोथो आंनि अनजाग्राफोर आमेरिका हादरनि लस एन्जेलिसनि मानसिफ्रा बेबायदि हरखाब
दुखु दाहायाव बिसोरो थानो नांखो मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों गालातियानि बिलाइ 6 बालाब 7 सारियाव लिरनाय दङ गालातिया 6:7 पदनाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै नोंसोरो दा आन्दाय इसोरा गुस्थि फिनजाथावा मानोना मानसिया गाव फोनायखौनो हागोनबो जेब्ला लस एन्जेलेसनि मानसिफ्रा माखासे समफोरनि सिगां इसोरखौ निन्दिदोंमोन बिसोर इसोर गैया होननानै गुस्थि फिननो नागिरदोंमोन आन्थाय गालातियानि 6:7 बुंनाय बायदि इसोरा निन्दिजाग्रा इसोर नङा मानोना गाव जेखौ फोगोन बेखौनो हानो मोनगोन इसोरनि गोथां रावा बुंदों जुदिबा आमेरिका हादरनि लस एन्जेलेसनि मानसिफ्रा दोहोनिमोन गोरोंमोन गोबां रोखोमनि धोन सम्पति बिसोरनियाव दङमोन आन्थाय इसोरखौ निन्दिनायनि थाखायनो इसोरखौ गुस्थि फेनायनि थाखायनो साननैसोनि उनाव गासैखौबो बिसोरो खोमानानै लानो नांदोंमोन बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर जोंबो दिनै दुगा गोसोखौ लानानै अहं गोसोखौ लानानै अख्रा गोसोखौ लानानै बाइबल गोसोखौ लानानै जोङो थायोब्ला हरखाब जोंनि जिबनावबो इसोरनि बोराबनाय आरो इसोरनि सावा सफैगोन बेनिखायनो फै जों गावखौ गुरै खालामनानै जोङो जोंनि जिबनखौ फोरबोनो होनि आन्थाय बिनि गेजेरावनो आं मोनसे थुलुंगानो लुबैदों गोबां न' बां खालामनानै नस्थ जालांदोंमोनब्लाबो मोनसे न'खरा इसोरनियाव भरसा खालामनायखाय इसोरखौ फोथायनायखाय आरो गावनि गासै फोथायनायखौ इसोरनि सायाव दोननायखाय बेनि साखाथि फाखाथि उन सिगां आगदा आगसि गासैबो न' बांफ्रा खामलांदोंमोनब्लाबो सासे फोथायारि जायहा फोरबोनि सायाव गावनि फोथायनायखौ दोनदोंमोन बिनि न'आल' खामालासे बे जायगायाव सासे फोथायारिनि न' आरो बेयाव गंसे गिर्जाल' दिनैसिम मोजाङैनो बेयाव दङ आंनि अनजाग्राफोर गासैबो नस्थ जालांदों आन्थाय सासे फोथायारिनि न' आरो गंसे गिर्जाया बेयाव दिनैसिमबो दङ बेनिखायनो जेब्ला जोङो गाज्रि परिबेसनि समावबो गाज्रि थासारिनि गेजेरावबो जेब्ला जों गुरै खालामनानै जोङो फोरबोनियाव फोथायगोन आरो जोंनि गोग्गोम फोथायनायखौ फोरबोनियाव दोनगोन जोङो गावनि रोंनायखौ लानानै गावनि दंनायखौ लानानै गावनि समायनायखौ लानानै गावनि पजिसनखौ लानानै जोङो दुगा जायालासे जेब्ला जों फोरबोनो गावनि जिबनखौ होगोन फोरबोआ जोंखौ बासायगोन आरो बे जोंखौ जेब्लायबो दैदेनगोन बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै।